खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बिधानसभा बिसायख'थिखौ लानानै प्रमद बर'नि सायाव खेंफोरथि होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। प्रमद बर'आ दायो एमपि आरो एमसिएलए जानानै दंखायो आरो जुदि बिधानसभा बिसायख'थियाव बिथाङा देरहाबावोब्ला एमएलए जागोन अब्ला बिथाङा बे मोननैनि मादाव मोनसे बिबानखौ एंगारनांगोन आरो बेनि थाखाय तामुलपुराव बाइ इलेक्सन जाफिनगोन जेराव बिथाङा मोनथाम मासिनि मोनसेखौ हगारनांगोन। बेखायनो आं सानो तामुलपुराव बाइ इलेक्सन खुंबावोब्ला ओनसोलनि खहा जायो। प्रमद बर'आ रायजो सभायाव था आरो बिस्वजित दैमारिया बिधान सभायाव था। बर' हारिनि सानैबो दैदेनगिरिया मासि मोनगोन बेयो मोजांनिसो खोथा नाथाय प्रमद बर'आ तामुलपुराव मानो बिसायख'थि गेलेनो नागिरदों बेखौ आं हमदांनो हायाखै। मोन 17था मासियाव बिपिएफ दोलोआ देरहागोन आरो मोन 4 मासियाव बिजेपि दोलोआ देरहागोन। बिटिसिनि रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारिनि सायाव फोथायनानै बिपिएफ दोलोनो भट होगोन होननानै बुंथियो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। 2025 साहित्य अकादेमि बान्थानि थाखाय सायख'जानाय बर' आइजो लिरगिरि सहायसुलि ब्रह्मआ साहित्य अकादेमि बान्थाखौ आजावबाय। दिल्लीनि कमानि अडिट'रियामाव खुंजानाय मोनसे गिदिर हाबाफारिनि गेजेरजों सहायसुलि ब्रह्मनो दोंनै लामा मोनसे गाथोन सल'मा बिजाबनि थाखाय बिथांनो साहित्य अकादेमिनि बान्थाखौ होनाय जायो। गुवाहाटी सोहोरमानि रुक्मिणी गावआव सिखाव खावनाय जाथाय। बे जाथायखौ लानानै सिखाव खावजानाय जितु कुमारआ गावनि बिसिखौनो लानानै खारनायनि अजद दैखांदों। फिसाया अजद होनाय बादिब्ला खमैबो 27 लाखनि बेसेन गोसानि गहेनाफोर आरो नोगोद 14,50,000 रां खावनानै लांनायनि अजद दैखांदों। बे खावनाय जाथायाव बिसिजों लोगोसे बिसोरनि बिमा बिफायाबो सोमोन्दो दङ होननानै मिथिहोदों। बे जाथायखौ लानानै बिसोरनि हेंथायै थानायाव गजर होबाय होननानैबो मिथिहोदों सिखाव खावजानाय जितु कुमारआ। फिन आरोबाव रायजोआव सानै बर' लाइमोननि देरहासारनाय। छत्तीसगढ़आव खुंजानाय खेल इन्डिया ट्राइबेल गेम्सनि रेसलिंआव कार्बि आंलं जिल्ला लांहिननि आनिसा बसुमतारी, माइनारि खाख्लारि आरो रुपतालिन तिमुंपिया ब्रन्जनि मेडेलखौ देरहानो हादों। रायजोआव फिन आरोबाव बिफा फिसाज्लानि गेजेराव गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथाय। मिथिनो हानाय बादिब्ला दावथारायाव नखरारि नांज्लायनायानो बुथारलायनाय जाथायसिम सहैदों जेराव बिफानि गिख्रंथाव गाग्लोबनायाव सासे फिसाज्लाया अबथिरायै जिउ खहा जानो गोनां जादों। बे जाथायाव गाग्लोबजानाय फिसाज्लानि मुंखौ आवदा गयारि आरो बे जाथायनि दायनिगिरिखौ गणेश गयारि होननानै मिथिहोदों। नखरारि जेंनाखौ लानानै गिबियाव नांज्लायनाया जादोंमोन आरो बेनि उनाव नांज्लायनायानो बुथारलायनाय जाथायसिम सहैदों। प्रमद बरोर इलेक्शन खेलातो आपत्ति নাই। তেওঁ ইতিমধ্যে ৰাজ্যসভাৰ সাংসদ হৈছে। ইলেকশ্যন জিকিলেও তেওঁ আকৌ এমএলএটো এৰিহে দিব আৰু এবাৰ বাই ইলেকশ্যনে হ'ব। ধৰি ললো প্ৰমদ বড়ো জিকিলে তেওঁতো আৰু এমপিটো এৰি এমএলএটো হ'ব নাহে আকৌ এমএলএ সিটটো এৰি দিব আকৌ বাই ইলেকশ্যন হ'ব কি লাভ হ'ব। সেইকাৰণে ৰাইজে বুজি পায় এমপি নহলে এমএলএ খেলিলে কথাটো বেলেগ আছে। এখন হাতে এমপি এখন হাতে এমএলএ দুইটাটো ৰাখিব নোৱাৰে লগত এমচিএলএও আছে। গতিকে তেওঁ 3টা পোষ্ট কেনেকে ৰাখিব এটোতো সংবিধানে এলাও নকৰে। সেইকাৰণে মই ভাবো যে বাই ইলেকশ্যন কৰাত কৰি UPPLৰ মানুহেও বিশ্বজিৎ দৈমাৰীকে ভোট দিব লাগে। जोङो फैगौ 9 एप्रिल 2026 मायथाइनि जिथु आसाम बिधान सभानि बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेखौ लानानै जों जनाय प्रेस क्लाबाव मोनसे खौरां मेल खुंदों। गुबै जाहोनानो जाहैबाय जों माखासे रादाब बिलाइ बा खौरांनि गेजेरजों जों फोसावबोबाय थादों जे जों एबार बिजेपि आरो बेजों थाफादेरनाय जिबिलाक पार्टिफोर दङ बेखौनो खौसेथि बर' सुबुं आफाद आरो एक्सबिएलटि वेलफेयार ससाइटि बिटिसिनि बायजोना खुला खुलि भाबै उदाङै जोङो बिथांमोनखौ मदद होबोदों आरो होलांनायनि थाखाय जों थिरांथा लादों। मानो होनना बुंबा थांनाय 19 फेब्रुवारि 2026 जों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों आसाम एसेम्ब्लिनि बिथांनि जिरायसालियाव जों मोनसे सावरायमेल लादोंमोन आरो बे सावरायमेलाव जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै आरो बर' कसारि वेलफेयार थमास काउन्सिल आरो एक्सबिएलटि वेलफेयार ससाइटि बिटिसिनि बायजोनि मोन 22टा दाबि लानानै जों बिथांजों रायलायदोंमोन। रायलायनायनि गेजेरजों बिथाङा माखासे दाबिफोरखौ मावफुंबाय माखासे आरो आद्रा थानायखौ मावफुंना होनायनि जिथु रादाय होदों आं बिथांमोननि बे बाथ्रायाव जों गोजोननाय फोरमायदों
आरो गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे जों जुथायै मोनसे सिद्धान्तआव फैदों जे बिजेपिखौ बा एनडिएखौ एबार समर्थन होनायनि बाथ्राखौ बुंदों आरो जोबथायाव जों रायज्लायबावदोंमोन थांनाय 16 मार्च खालि बे 16 मार्च खालिबो बिथाङा जोंजों रायज्लायदों रायज्लायनायनि गेजेरजों जोंनो माखासे बाथ्रा होदों जों माखासे बिजाथिफोरखौ बिजेपि दोलोनिफ्राय टिकेट होनानै बिटिसिनि बायजोआवबो देरहानांगौ होननानै जों खावलायदोंमोन जों 3 बिदोंमोन दिनै सासे होदों बक'जयगाव समस्तियाव जों बिनि थाखाय गोजोननाय बावदों बिजेपि दोलोखौ आरो जों बिबावदोंमोन जे एबार सरकाराव फैयोब्ला बिटिसिनि बायजोआव जोंनो 3 निगम निकाय बर्डनि जेब्ला बर्डफोरनि दं चेयारमेन 3 जों होनांगौ होनना बुंदों बिथाङा सावरायनायनि गेजेरजों बेखौ थिरांथा लागोन होननानै जोंनो बाथ्रा होदों